हानोसै जोङो बैग्रि जानो मा जागोन मा मागोन मोनदों उन्दुनो ओंखारदों बैग्रि हानोसै लाखानोसै जाबदासो जाखादोंबा गोजाननिफ्रायसो लांनायखौ गोमोन गोमोनसो हाननांगौ माबा सिगायलायबावासैहाय नै टेबोल सादोंहाय आब' सुनोसै दानिया सुनोसै सामब्राम गुफुर बानलु दुन्दिया बैग्रि दानिया बायदि देनोसै सामब्राम बानलुखौ देनोसै जानांगौहाय सान्दुं गोसायाव लोगोफोर बैग्रि जानोसै आंहा दिनै बैग्रि मोनहांबाय नालाय जाखानोसै बैग्रिफोरखौ जानो लुगैयोहाय सम सम सान्दुं दुंबाबो मानसिफ्रा जानो जायाथाय बैग्रिखौ आंहालाय बोथोर सफैबानो जाथारोहाय बिफांनि फिथाइखौ सब बुस्थुखौनो जानांगौ गोखैयावबो मोनसे भिटामिन थायो गोखैखौबो जानांगौ जों
다 잡아 해. 네. 이거 ada Dosa terbantu Saat ini selesai. Dah kabeh. Ada. Masuk ke saban lo lại. Aja. बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जानांगौ लोगोफोर गोखैयाबो जोंनि देहायाव दा गिदिर बैग्रियाबो ada berat गोसा बानलुआ रायजोबा गोथावबो मोनदों गोसाबो मोनदों जानोबो टेस्टि मोनदों ada बिदिसो जानांगौ जाबा गोलोमफ्रुलायनाय लोमजानायफोर दंबा होस्रांजोबो जानांगौ गोखैखौ थिगसे बानलुजों जानांगौ हामाखै लांदो जाहैदो मेरला मैगंखौ लां जाबानो जायो एसेयावनो दोननोसै लोगोफोर